खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय।
साना गेदेरथार सान मानोना दिनैनि सानावनो बिटिआरआव फिन मोनसे गोदान जारिमिन सोरजिजानो थांगासिनो दं। नंगौ, फिन बिटिआरआव रायजो राजाफोरजों जोनोम होजानो थांगासिनो दं मोनसे गोदान जारिमिन। दान्दिसे समनि उनावनो 5थि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ साननायखौ जागायसिगोन आरो दिनैनि गेजेरावनो 5थि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावगोन। नंगौ, थांनाय 22 सेप्तेम्बराव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरजों सायख'जानाय बिजाथिफोरनि देरहासारनायखौ दान्दिसे समनि उनावनो मिथिनो मोनसिगोन। सोर बिजाथिया रायजो राजानि अनसायनायखौ मोनखो आरो बबे दोलोनि जै जागोन दिनैनि सानावनो रोखा जासिगोन। बबे दोलोआ सरकार दागोन, सोरनि खाफालाव दं बिटिआर खुंथायनि गोहोआ, सोर जागोन बे खेबाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि? बे सोंथिफोरा दायो रायजो राजाफोरनि गोसोआव जाखांफैगासिनो दं जानांगौ। बेनि फिननायखौ नोंथांमोनहा थाबैनो मोनसिगोन। नोंथांमोनहा बबे मोनसे दोलोखौ खुंथाय गोहोआव फैजानो लुबैयो? सोरखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि महरै लुबैयो? बिटिसि बिसायख'थिनि फिथाइनि आपडेटनि थाखाय नोंथांमोनहा नायबाय थादो बड'लेण्ड रादाब। खुलुमबाय, बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय दिनैनि साना गेदेरथार सान मानोना दिनैनि सानावनो बिटिआरआव फिन मोनसे गोदान जारिमिन सोरजिजानो थांगासिनो दं। नंगौ, फिन बिटिआरआव रायजो राजाफोरजों जोनोम होजानो थांगासिनो दं मोनसे गोदान जारिमिन। दान्दिसे समनि उनावनो 5थि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ साननायखौ जागायसिगोन आरो दिनैनि गेजेरावनो 5थि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावगोन। नंगौ, थांनाय 22 सेप्तेम्बराव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरजों सायख'जानाय बिजाथिफोरनि देरहासारनायखौ दान्दिसे समनि उनावनो मिथिनो मोनसिगोन। सोर बिजाथिया रायजो राजानि अनसायनायखौ मोनखो आरो बबे दोलोनि जै जागोन दिनैनि सानावनो रोखा जासिगोन। बबे दोलोआ सरकार दागोन, सोरनि खाफालाव दं बिटिआर खुंथायनि गोहोआ, सोर जागोन बे खेबाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि? बे सोंथिफोरा दायो रायजो राजाफोरनि गोसोआव जाखांफैगासिनो दं जानांगौ। बेनि फिननायखौ नोंथांमोनहा थाबैनो मोनसिगोन। नोंथांमोनहा बबे मोनसे दोलोखौ खुंथाय गोहोआव फैजानो लुबैयो? सोरखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि महरै लुबैयो? बिटिसि बिसायख'थिनि फिथाइनि आपडेटनि थाखाय नोंथांमोनहा नायबाय थादो बड'लेण्ड रादाब। खुलुमबाय, बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय दिनैनि साना गेदेरथार सान मानोना दिनैनि सानावनो बिटिआरआव फिन मोनसे गोदान जारिमिन सोरजिजानो थांगासिनो दं। नंगौ, फिन बिटिआरआव रायजो राजाफोरजों जोनोम होजानो थांगासिनो दं मोनसे गोदान जारिमिन। दान्दिसे समनि उनावनो 5थि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ साननायखौ जागायसिगोन आरो दिनैनि गेजेरावनो 5थि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावगोन। नंगौ, थांनाय 22 सेप्तेम्बराव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरजों सायख'जानाय बिजाथिफोरनि देरहासारनायखौ दान्दिसे समनि उनावनो मिथिनो मोनसिगोन। सोर बिजाथिया रायजो राजानि अनसायनायखौ मोनखो आरो बबे दोलोनि जै जागोन दिनैनि सानावनो रोखा जासिगोन। बबे दोलोआ सरकार दागोन, सोरनि खाफालाव दं बिटिआर खुंथायनि गोहोआ, सोर जागोन बे खेबाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि? बे सोंथिफोरा दायो रायजो राजाफोरनि गोसोआव जाखांफैगासिनो दं जानांगौ। बेनि फिननायखौ नोंथांमोनहा थाबैनो मोनसिगोन। नोंथांमोनहा बबे मोनसे दोलोखौ खुंथाय गोहोआव फैजानो लुबैयो? सोरखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि महरै लुबैयो? बिटिसि बिसायख'थिनि फिथाइनि आपडेटनि थाखाय नोंथांमोनहा नायबाय थादो बड'लेण्ड रादाब।
मोजां जागोन साना सोरनिबा इउपिपिएल दोलोनिफ्राय जिहेतु नोंथाङा मोननै साना सोरनिबा थाखाय मिनिनाय सोरनिबा थाखाय गाबनाय बे बेलायाव नोंथांनि बेलायाव मा जागोन? मुलुगा गाबनाय मिनिनाय सुखु दुखुजोंनो सोरजिजानाय आरो मानसि माहारियाबो अबंलावरिजों इसोरजों बिदिनो सोरजिजादों। गतिके बे मोनसे मानसिनि मा होनो मोनफा मोनफा फैबाय थानाय जोंनि रुटिनफोर बायदिखा। दा बे ओंखाम फाला सुखु दुखुआ ओंखाम फाला बायदि। नाथाय दिनै मोनसे बाथ्राया स्पष्ट जे बिटिसिआव थानाय 26टा जाति जनगोष्ठीनि 35 लाख भारतीय नागरिकआ दिनै इउपिपिएल दोलोखौ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सान्थि आरो गोरोबथाय गायसननो हानायनि थाखाय बयबो गनायनानै लादों आरो दिनै इउपिपिएल दोलोनो ज' जाजाय फैनानै सापर्ट होदों। बे बाथ्राया दिनै स्पष्ट, जायनि जाहोनाव जोंनि एग्जिट पल बायदि 24 to 27 जों मोननो थांगासिनो दं आरो बाखि 7आ नेक टु नेक वार जागोन। गतिके कन्टेस्ट जागोन। फैथोंसै जोङो नायनि आरो 6 घन्टा जों नेबावनि। इउपिपिएल दोलोनिफ्राय जिहेतु नोंथाङा मोननै बियाबाव गेलेनो हाबाय गेलेलांबाय, बे बेलायाव मोननै बियाबाव माबायदि आसा खालामनांगौ? बावखुंग्रियाव दनेश्वर गयारि बिथाङा मोनब्रै टार्म्स 20 बोसोर बिथाङा सासन खालामदोंमोन। सासन सोदोबखौ जनसाधारना एक्सेप्ट खालामनो हाया, जायनि जाहोनाव थांनाय 20 बोसोराव मानसिफ्रा अधर्ज जानानै दिनै मोनसे गुफुं समाज दानायनि थांखिजों गासैबो जाति जनगोष्ठीया खौसे जानानै ओंखारबोदों। गतिके आगोल जोंनि इउपिपिएल दोलोआ बिपिएफनि एगेन्स्टै जा भट मोन्दोंमोन, बिनि अनगायै देग्लाय जोङो 30 to 35% इनक्रिज खालामनो हादों। गतिके जोङो देरहानाया स्पष्ट। निसिमावबो देरहाखागोन, बेखौथ' साननोबो गोनांथियानो गैखाया। खिन्थु आं मोनसे बाथ्रा नोंथांनि मिडियानि गेजेरजों इंगित होनो नागिरदों जे जोंनि बिटिसिआव दिनै बिपिएफआ हाग्रामा गैयै बिपिएफ जानो थांगासिनो दङ। हाग्रामा गैयै बिपिएफ माने बड'लेण्डआव सान्थि जानो थांगासिनो दङ। मानोना बिपिएफनि 99% सुबुङा दैदेनगिरिफ्राबो सान्थि नागिरखायो, खिन्थु हाग्रामाया नागिरा। ओंखायनो हाग्रामाखौ फेजेननानै जोंनि स्पस्ट मेइन आयदामोन आरो एजेन्डामोन। हाग्रामानि बियाबावनो नोंथांमोननि जि दोलोनि खाम्फा बरगयारि बिथाङाबो गेलेदोंमोन, बिथांनि जेननाय देरहानाय माबायदि जादों? बर'नि गागि दैदेनगिरि मानगेले जोंनि खाम्फा बरगयारि बिथाङा दिनै सुबुं गौमानि अननाय मोन्दों, अनसायनाय मोन्दों, गासैबो जाति जनगोष्ठीनि अनसायनाय मोन्दों। गतिके 14 नं चिरां दुवाराव आं गेलेदोंमोन, आं बिनिनो MCLA मोन। 14 नं चिरां दुवाराव हाग्रामाया बेवहाय कन्टेस्ट खालामनायनि बाथ्रायानो फैनो हाया। नैबे देबोरगाव नेट टु नेट कन्टेस्ट जानो थांगासिनो दं, अब्लाबो 1000निफ्राय 2000 भट मोननानै जों देरहादों। बावखुंग्रियाव आफादगिरिनि देरहानाय जेननाया माबायदि? बावखुंग्रि नङा, दतमायावथ' स्पष्ट कन्टेस्ट जागोन बिजेपिजों, खिन्थु इसु नङा। आरो जोबथायाव माबायदि सरकार दागोन होननानै सानना लायो? मोनसे गोरोबलायनाय अनलायनाय खौसेथि, बिमा हा आरो हारिनि थाखाय खामानि मावनो हाग्रा, मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ गोरबोआव गोबानानै बड'फानि गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोंनि जा सानस्रि, बर' हारिनि सानस्रि, बे सानस्रिजों खामानि मावलांनो हानायनि जों सरकार दागोन, बेखौ जोङो फोथायनाय दं। बाइचान्स नोंथांमोना जुदि गोनांथि जाबोयोब्ला सरकार दानो थाखाय सोरनिबा हेफाजाब, बेवहाय जुदि बिपिएफआ
फैयोब्ला नोंथांमोनजों बेवहाय गोरोबलायनाय थागोन ना थाया नोंथां? मोनसे खोन्थाया स्पष्ट जे हाग्रामा गैयै BPF पार्टी जानो थांगासिनो दं। हाग्रामा गैयै BPF पार्टी माने जाय BPFनि दैदेनगिरिफोर दिनै देरहागोन बे दैदेनगिरिफ्रा स्पष्ट भाबै शान्ति खौसेथि गोरोबलायनाय नागिरो हिसाबै बिथांमोना जोंजों दं। गोजोनथों। गासैनि साना सोरनिबा थाखाय मिनिनाय सोरनिबा थाखाय गाबनाय बे बेलायाव नोंथांनि बेलायाव मा जागोन? मुलुगा गाबनाय मिनिनाय सुखु दुखुजोंनो सोरजिजानाय गतिके बे मोनसे मानसिनि मा होनो मोनफा मोनफा फैबाय थानाय जोंनि रुटिनफोर बायदिखा। दा बे ओंखाम फाला सुखु दुखुआ ओंखाम फाला बायदि। नाथाय दिनै मोनसे बाथ्राया स्पष्ट जे BTCआव थानाय 26टा जाति जनगोष्ठीनि 35 लाख भारतीय नागरिकआ दिनै UPPL दोलोखौ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सान्थि आरो गोरोबथाय गायसननो हानायनि थाखाय बयबो गनायनानै लादों आरो दिनै UPPL दोलोनो ज' जाजाय फैनानै सापर्ट होदों। बे बाथ्राया दिनै स्पष्ट, जायनि जाहोनाव जोंनि एग्जिट पल बायदि 24 to 27 जों मोननो थांगासिनो दं आरो बाखि 7आ नेक टु नेक वार जागोन। गतिके कन्टेस्ट जागोन। फैथोंसै जोङो नायनि आरो 6 घन्टा जों नेबावनि। UPPL दोलोनिफ्राय जिहेतु नोंथाङा मोननै बियाबाव गेलेनो हाबाय गेलेलांबाय, बे बेलायाव मोननै बियाबाव माबायदि आसा खालामनांगौ? बावखुंग्रियाव दनेश्वर गयारि बिथाङा मोनब्रै टार्म्स 20 बोसोर बिथाङा सासन खालामदोंमोन। सासन सोदोबखौ जनसाधारना एक्सेप्ट खालामनो हाया, जायनि जाहोनाव थांनाय 20 बोसोराव मानसिफ्रा अधर्ज जानानै दिनै मोनसे गुफुं समाज दानायनि थांखिजों गासैबो जाति जनगोष्ठीया खौसे जानानै ओंखारबोदों। गतिके आगोल जोंनि UPPL दोलोआ BPFनि एगेन्स्टै जा भट मोन्दोंमोन बिनि अनगायै देग्लाय जोङो 30 to 35% इनक्रिज खालामनो हादों। गतिके जोङो देरहानाया स्पष्ट। निसिमावबो देरहाखागोन, बेखौथ' साननांगौ गोनांथियानो गैखाया। खिन्थु आं मोनसे बाथ्रा नोंथांनि मिडियानि गेजेरजों इंगित होनो नागिरदों जे जोंनि BTCआव दिनै BPFआ हाग्रामा गैयै BPF जानो थांगासिनो दङ। हाग्रामा गैयै BPF माने बड'लेण्डआव सान्थि जानो थांगासिनो दङ। मानोना BPFनि 99% सुबुङा दैदेनगिरि সমষ্টি নন এসটি সমষ্টি আৰু বিৰাট মানে दावराव-दावसि মানে पकिराग्राम दावराव-दावसि माने जोंनि पार्टी वार्कारनि गेजेराव आरोखि गणतन्त्र डेम'क्रेटिक दावराव-दावसि आरो ओंखायनो आं सानो जे जिहेतु पकिराग्राम समष्टि आगोलनिफ्राय 2005निफ्राय बिराद माने बिराद टाफ पकिराग्राम माने देरहागोन खिन्थु बांद्राय बुरजा भट लानानै नङा, 1,500-2,000 भट लानानै देरहागोन आरो। BJP हिसाबै मोनबेसे मा होनो BJP हिसाबै मोनबेसे देरहागोन? BJP हिसाबै आं देरहागोन आरो माबा जोंनि BJPनि पार्टिनि गेजेराव बनारगाव दं, बनारगावबो देरहागोन, जमदुवार समष्टि दं देरहागोन, ओमफ्राय आरो माखासे गुमा समष्टि दं। मथा-मथि मोनथाम मोनब्रै सिट जों देरहानो हागोन आरो। BJP हिसाबै ओमफ्राय जोंनि हाइकमान्ड मुख्यमन्त्रि दङ, बिथाङा जाय डिसिसन लायो बेबायदि जों सोलिगोन। जोंनि आखायाव जोंनि माने सिन्थायाव माने जेबो गैया, जेबो सानाखै। जों मुख्यमन्त्रि जों केन्डिडेट हिसाबै गेलेदों, देरहागोन। ओमफ्राय मा डिसिसन जायो, मा पार्टि मा खालामो जों मिथिया, ओंखायनो जास्ट देरहानांगौ दे मोजां जागोन। क'क्राझारनि गेजेराव समष्टि नन एसटि समष्टि आरो बिराद माने दावराव-दावसि माने पकिराग्राम दावराव-दावसि माने जोंनि पार्टी वार्कारनि गेजेराव आरोखि गणतन्त्र डेम'क्रेटिक दावराव-दावसि आरो ओंखायनो आं सानो जे जिहेतु पकिराग्राम समष्टि आगोलनिफ्राय 2005निफ्राय बिराद माने बिराद टाफ पकिराग्राम
माने देरहागोन खिन्थु बांद्राय बुरजा भट लानानै नङा 1,500-2,000 भट लानानै देरहागोन आरो बिजेपि हिसाबै मोनबेसे बिदि मा होनो बिजेपि हिसाबै मोनबेसे देरहागोन बिजेपि हिसाबै आं देरहागोन आरो माबा जोंनि बिजेपिनि पार्टिनि गेजेराव बनारगावबो देरहागोन जमदो समष्टि दं देरहागोन ओमफ्राय आरो माखासे गुमा समष्टि दं मथा मथि मोनब्रै सिट जों देरहानो हागोन आरो सरकार दानायाव रल लागोन नामा नोंथांमोना बिजेपि हिसाबै ओमफ्राय जोंनि हाइकमान्ड मुख्यमन्त्रि दङ बिथाङा जाय डिसिसन लायो बेबायदि जों सोलिगोन जोंनि आखायाव जोंनि माने सिन्थायाव माने जेबो गैया जेबो सानाखै जों मुख्यमन्त्रि जों केन्डिडेट हिसाबै गेलेदों देरहागोन ओमफ्राय मा डिसिसन जायो मा पार्टि मा खालामो जों मिथिया ओंखायनो दासखालि देरहानांगौ दे मोजां जागोन क'क्राझारनि गेजेराव समष्टि नन एसटि समष्टि आरो बिराद माने दावराव दावसि माने बगिराग्रामफ्राव दावराव दावसि माने जोंनि पार्टि वार्कारनि गेजेराव आरोखि गणतन्त्र डेम'क्रेटिक दावराव दावसि आरो ओंखायनो आं सानो जिहेतु फकिराग्राम समष्टि आगोलनिफ्राय 2005निफ्राय बिराद माने बिराद टाफ फकिराग्राम माने देरहागोन खिन्थु बांद्राय बुरजा भट लानानै नङा 1,500-2,000 भट लानानै देरहागोन आरो बिजेपि हिसाबै मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा सारिथासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि गैयाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांगौ फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन दा सारिथानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा सारिथासोआव मोनसिगोन दा बुंनाथ' लाब गैया दा सारिथासोआव बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ सेकेन्ड पजिसनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा जागोन दे सार भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा सारिथासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि गैयाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांगौ फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन दा सारिथानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा सारिथासोआव मोनसिगोन दा बुंनाथ' लाब गैया
दा साहित्य बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ सेकेन्ड पजिशनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा जागोन दे सार भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा सारिथासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन बेखौ सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन हागोन दा सारिथानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा सारिथासोआव मोनसिगोन दा बुंनानैथ' लाब गैया दा सारिथासोआव बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ सेकेन्ड पजिशनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा जागोन दे सार भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा सारिथासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन बेखौ सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन दा सारिथानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा सारिथासोआव मोनसिगोन दा बुंनानैथ' लाब गैया दा सारिथासोआव बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ सेकेन्ड पजिशनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा जागोन दे सार भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामनाङा ओमफ्राय दा सारिथासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनसिगोन ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन सिन्था खालामनाङा नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन बेखौ सानो बेथ' गोख्रों नङा बे गोख्रों नङा आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेक्सन गेलेनांदों फैसाल' दं मानसि गैया बिसोरजों खुनु मानसि गैया खालि फैसा बाहायदों मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन रावबो मिसलिड जायाखै ओंखायनो बावखुंगुरियाव आं देरहागोन सरकार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बिपिएफआ एबार सरकार दानो हागोन ना हागोन
दा 4टानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरकार दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै हा क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब दा 4टासोआव मोनसिगोन दा बुंनाथ' लाब गैया दा 4टासोआव बेफोर जिनिसखौ मोनथिजोबगोन आरो बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ सेकेन्ड पजिसनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा बेखौथ' बुंनो हाला मालायखौ बुंनायाथ' थिग नङा जागोन दे सार भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय दिनैनि समाव दा मा फोरमायगोन गोसोआव मा साननानै दसे उनावनो जासिगोन दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन आंथ' देरहाखागोन दे सिन्था खालामना बिटिआरनि जि गुबुन गुबुन जिल्लायाव भट साननाय हाबाफारिया सोलिबाय थानाय बायदियैनो तामुलपुर जिल्लानि जि सिनियर सेकेन्डारि बे सिनियर सेकेन्डारि फरायसालियावबो जि तामुलपुर जिल्लायाव थानाय जि मोनबा समस्तिनि जि भट साननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ फुंनि 10 बाजिनिफ्रायनो जि तामुलपुर जिल्लायाव थानाय दारांगाजुलि नाग्रिजुलि सुक्लाय सेरफां गयबारि आरो गरेस्वर बे मोनबा बिटिसि बियाबनि जि भट साननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ जोङो दान्दिसे समनि उनावनो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जों दिन्थिलांबाय थागोन तामुलपुर जिल्लायाव थानाय जि मोनबा समस्तिनि सोर बिजाथिया बेसेबां भट मोनखो बा सोर बिजाथिया देरहालांगोन बिनि जि भट साननाय हाबाफारिखौ जोङो बा सोर बेसेबां भट मोनखो बेखौ जोङो लासै लासै नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन तामुलपुर जिल्लायाव गासै 46 केन्डिडेट दङ बिनि गेजेरावनो गासै 3,45,770 जि भट होगिरि बा भटार्सफोर बिथांमोना सायख'गोन दि तामुलपुर जिल्लायाव थानाय जि मोनबा समस्तियाव बबे हान्जानिफ्राय देरहागोन बा सोर बिजाथिया देरहागोन बेखौ 2 बाजिसो बेलासि समनि 2 बाजिसो रिंगायावनो बिनि रिजाल्टआ स्पस्ट ओंखारगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों बे समाव जोङो तामुलपुर जिल्लानि जि मोनबा समस्तिनि फार्स्ट राउन्डनि जि भट साननायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ गासै मोन 7 राउन्डआव बिनि भट साननाय हाबाफारिखौ जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों 32 खेब बिटिसि बिसायख'थिनि दिनै भट साननाय हाबाफारि जि बिटिसि बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया बिटिआरनि जि गुबुन गुबुन जिल्लायाव भट साननाय हाबाफारिया सोलिबाय थानाय बायदियैनो तामुलपुर जिल्लानि जि सिनियर सेकेन्डारि बे सिनियर सेकेन्डारि फरायसालियावबो जि तामुलपुर जिल्लायाव थानाय जि मोनबा समस्तिनि जि भट साननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ फुंनि 10 बाजिनिफ्रायनो जि तामुलपुर जिल्लायाव थानाय दारांगाजुलि नाग्रिजुलि सुक्लाय सेरफां गयबारि आरो गरेस्वर बे मोनबा बिटिसि बियाबनि जि भट साननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ जोङो दान्दिसे समनि उनावनो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जों दिन्थिलांबाय थागोन तामुलपुर जिल्लायाव थानाय जि मोनबा समस्तिनि सोर बिजाथिया बेसेबां भट मोनखो बा सोर बिजाथिया देरहालांगोन बिनि जि भट साननाय हाबाफारिखौ जोङो बा सोर बेसेबां भट मोनखो बेखौ जोङो लासै लासै नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन तामुलपुर जिल्लायाव गासै 46 केन्डिडेट दङ बिनि गेजेरावनो गासै 3,45,770 जि भट होगिरि बा भटार्सफोर बिथांमोना सायख'गोन दि तामुलपुर जिल्लायाव थानाय जि मोनबा समस्तियाव बबे हान्जानिफ्राय देरहागोन बा सोर बिजाथिया देरहागोन बेखौ 2 बाजिसो बेलासि समनि 2 बाजिसो रिंगायावनो बिनि रिजाल्टआ स्पस्ट ओंखारगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों बे समाव जोङो तामुलपुर जिल्लानि जि मोनबा समस्तिनि फार्स्ट राउन्डनि जि भट साननायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ गासै मोन 7 राउन्डआव बिनि भट साननाय हाबाफारिखौ जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों 32 खेब
Oh,
बेखिनि